सान्तिपुर प्राइमारि दिनै ग्रेन्ड जयनिं हाबाफारि लादों बेनि बेलायाव सार मा बुङो? जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा बिसेस करि सान्तिपुर प्राइमारि बे प्राइमारिनि थाखाय जोबोद मोजां खौरां दिनै मोजां खबर मानो होनब्ला UPPL BJP कंग्रेस आरो तृणमूल कंग्रेसनिफ्राय प्राय 200निबो बारा सोद्रोमाफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जयन जाबाय आरो बिथांमोननि जयन जानायजों लोगोसे जोंनि सान्तिपुर प्राइमारिया बांसिन गोख्रों जासिगोन आरो गोबां फैबावनो गोनां दङमोन दिनै बोथोरा एसे गाज्रि जानायखाय माखासेया थाबोबाय बेखौ जों उननि फारिलाइयाव लानाय जासिगोन आरो दिनै सार नोंथांनि समाजाव फैनानै नोंथाङा दिनै गोबां माखासे पाब्लिक इस्युसफोरखौ खोनानो मोनबावबाय दिनै बेबायदिनो दिनै जिखिनि सान्तिपुरनिफ्राय थाङोब्ला जिखिनि ओरै जराफुख्रि जानानै डाइरेक्ट टंला थांग्रा मोनसे दलं जानो गोनां दं बेयाव गोबां पाब्लिकआ बेयावहाय खस्थ' मोनो बेनि बेलायाव सार मा बुङो? इतिमध्ये आं पाब्लिक मिटिङाव बुंखाबाय आं जेब्ला MLA जाना दङमोन बै समावथ' उदालगुरि समस्तिया ओरैबायदि गाज्रि अबस्थामोन मोनसेबो RCC दालां गैयामोन मोनसेबो लामा मोजां गैयामोन मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठान गैयामोन आङो 20 बोसोर जुजि दिनै उदालगुरि समस्तियाव जेराव बिराद नांथारगौ बाहाय दलं बानायजोबनो हाबाय मेन लामाफोरखौ जों मावजोब्बाय लोंनाय दैफोरखौ होबाय स्कुल न' बानायबाय मात्र मोननै मोनथामसोल' दलं जेरैहाय नैबे सान्तिपुर खाथियाव बोरला दैसा बाहाय मोनसे बिराद दालां नांथारगौ बनगुरुं आरो सान्तिपुर कानेक्सननि थाखाय बेखौबो आं थांनाय लास्ट टार्माव आं जुजिदोंमोन किन्तु माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बे जाना फैयाखै आरो जुदि थांनाय बाराव जुदि आं देरहासार जानायमोनब्ला आं बेखौबो मावनो हासिगौमोन आरो दा आं रायजोफोरनो खोथा होदों जुदि आं आरोबाव रायजो राजाजों जुदि MLA हिसाबै सायख'जाबावोब्ला निस्सय बे दालांखौ आं बनायनो हागोन आरो जों नुनो मोनदों दानि रुलिं पार्टियासो बुंदों गासैबो जोंसो बेफोरखौ मावना होजोब्बाय होनना बुंदों बेनि बेलायाव सारा मा केम्पेइन सानदों? बुंनायाथ' बुंनायखौ आंबो खोनादों खिन्थु बिथांमोना दिन्थिना होथों मबे लामाखौ बिथांमोना मावदों मबे दालांखौ बिथांमोना मावदों मबे स्कुल न'खौ बिथांमोना बानायना होदों दिनैनि तारिखाव बिथांमोना मोनसेबो दालां दिन्थिनो हानाय नङा बेखौ जों मावदों होननानै बिथांमोना बुंनो हानाय नङा मोनसेबो गिदिर लामा बे लामाखौ जों मावदों ओरैनो बिथांमोना बुंनो हानाय नङा जानो हागौ महाबा गामिनि लामा फिसा लामा मोनफा मोननै हयथ' मावदों किन्तु मेजर लामा मेजर दालां मेजर स्कुल कलेज जेबो बिथांमोना मावाखै आरो मावनो हायाखै सार जों दिनै बर' बिजोंनि गेजेरजों जों दिनै सानफालियाव जों नुनो मोनदों बा खोनानो मोनदों जिखिनि दफा बायदि जानो गोनांमोन भेन्सार स्कुल्सफ्रा प्रभिन्सियेल जानो गोनांमोन बेनि बेलायाव स्टेट सरकारा बेखौहाय जोगारासो दोनदों होनना बुंदों खोनासङाखै होनना बुंदों बेनि बेलायाव सार मा बुंनो सानदों? दा बेथ' नंखागौ बिथांमोनाथ' इलेक्सननि सिगाङाव गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन जोंनियाव थानाय भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै बिथांमोना 12टा कलेज बिथांमोना प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना बुंदोंमोन नाथाय उनावथ' मिथिबाय आसाम सरकाराथ' बेखौ जों खालामनो हाया होननानै इतिमध्ये बुंबाय नर्म्स गैया होननानै बुंबाय बेबायदिनो बिथांमोना बिराद माने गिदिर बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन बेफोरखौथ' मोनसेबो लाखिनो हायाखै बिथांमोना जेब्लायबो बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मिसा खौरां बुंबोदों आरो बेफोर गासैबो दिनै नुजाजोब्बाय बिथांमोना जे मिसलिया प्रमद बर'आ जे मिसलिया बे दिनै प्रमान जाबाय आरो बेखायनो बिथांनि सायाव BTCनि रायजो राजाफ्रा फोथायनाय गैलिया सोंथि खालामो आङो बिथाङा बुंदों प्रमद बर'आ एकर्डआ मोनथाम जादों थिगानो BSc BTC BTR मोनथाम एकर्ड जाबाय नाथाय बिथांनि मेन उद्देश्यआ BTR एकर्ड जानायनि खारना जाहैबाय बर' हारिनियाव मोनसे थालांबावदों होनना बुंदोंमोन थालाङानो जाहैबाय जेरै सौदिया टु संकस जिखिनि संकस टु सौदिया जिखिनि बारायनो गोनां जेरै बर' हारिफ्रा आउट अफ BTC दङ सोनो गोनां दा बिथाङा रड मेपिंबो खालामबाय होनना बुंदों बेनि बेलायाव सारा मा बुङो? आं मिथिनायाव बेफोरो जेबो जायाखै जिखिनि जों हाग्रामा महिलारिनि जुगेदि BTC सुक्ति खालामदोंमोन जिखिनि जों मोनखानाय दिनै बे मोनखानाय क्षमताफोर बे मोनखानाय बिथाफोरखौसो जों दिनै बे सुक्तिनि जुगेदि जों खोमानो थांगासिनो दं आरो बिसेस भाबे सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बिथांमोना स्पेसियेलि 60 गामि सोनायनि आसाम सरकार बिथांमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो बेबायदिनो आसाम सरकारा बे 60 गामिखौ BTCआव हाबसिगोन होननानै इतिमध्ये मोनसे अर्डारबो बहनबाय नटिफिकेसनबो होबाय दिनै जों नुनो मोन्दों बे गामि खाथि खालानो जोंनि बर' गामिफ्रा थाबोजोब्बाय दिनै गोदोर मोनसे संकट जादों
जदिवब्लाबो बे गामिफोरखौ उदालगुरि जिल्लायाव सोसनना हरदोंब्लाबो दिनैसिम कुनु खामानि जोंनि अफिसारफ्रा जेबो मावनो हायाखै आरो बे सम्भब नङा। दा बे 60खान गामिनि जिफोर भटार्स थागोन बिथांमोना बबे समस्यायाव थांगोन बे गिदिर इस्यु जाना दं आरो माने जों खोनानो मोन्दों बिथांमोना बिराद माबा माबि खालामनो नागिरदों खिन्थु बोरैहाय सम्भब जागोन दिनै जुदि 6 शिड्युल आयेन मथे कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन कुनु सेटेलाइट जानो मोननाय नङा होमब्लासो माने 6 शिड्युलनि जिथु मेइन ओंथि बे थागोन। दा जों नुदों निस्सय जदिवब्लाबो 60खान गामि हाबदोंब्लाबो जोंथ' बरायदों 60खान गामिखौ मोजां जादों खिन्थु बे गामिफोरखौ बबेयाव सोगोन बिसोर गिदिर कुइसन जादों आरो माने जों बेखायनो जोंनिफ्रायथ' जों बुंगोन होजों मोनसे गोदान समस्ति दानांगौ जदिवब्लाबो आयेनगत भाबे हायाब्लाबो बेखौ माबा मोनसे सरकारा नटिफिकेसन होनानै उनाव पार्लियामेन्टआव बिलखौ लाबोबानो जाबाय मोनसे गोदान समस्ति दाना होयोब्ला हयथ' सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बे गामि हाबजानाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' मोजां जागोन आरो सर जेबो बुंनो सानो बिजेपि सरकारा मोनसे घोषणा होदों कि बिजेपि सरकारा जेखिनि बिथांमोननि 40 आसामनि बिटिसिआव होयो जेखिनि बिजेपि सरकारा स्ट्रं बेयावल' केन्डिडेट होगोन होनना बुंदों थ' बाखि केन्डिडेट जिखिनि माने दुर्बलता गोनां बेयाव होदों दा नोंथांमोननि सानो माबाफोर एलायन्सफोर थागोन नामा बिटिआर जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा पार्टियाथ' रावजोंबो जों एलायन्स खालामा जों हारसिंहै 40टा समस्ति दङ 40टा समस्तियाव जों गेलेगोन आरो एबाराव एकदम बेथ' रोखा जाखाबाय प्रमद बर'आ जे मिसलिया बे प्रमान जाखाबाय बे जे एबाराव देरहासार जाला बे प्रमान जाखाबाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा इतिमध्ये हिदान्त लाखाबाय आरो जोङो टारगेट लादों खमावनो जों 25टा सिटखौ जों मोनगोन आरो हाग्रामा महिलानि दैदेननायाव बिटिसि सरकारखौ जों खालामगोन आरो जों रावजोंबो एलायन्स खालामा।